गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव आम आदमी पार्टीनि जानानै नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आम आदमी पार्टीनि जानानै क'क्राझार कनस्टिटिउसनावहाय गसंनो थाखाय थामथिम जाबाय। नोंथांमोनहा आंखौ अननायनि गेजेरजोंहाय नोंथांमोनहा आंनो भट होनानै देरहासार जाहोगोन आरो जय जुगथ खालामगोन होननानै आङो गेदेरथार मिजिं थानाय थाबाय आरो नोंथांमोननिसिम खुलुमहरनाय थाबाय। दिनै नोंथांमोनहा आम आदमी पार्टीनो भट होयोब्ला मा मोनथाय दङ आरो मा बेनिफिट दङ, मा मुलाम्फा दङ, बिनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आं रायथिनो सानदों, फोरमायनो सानदों। से नम्बरावनो जाहैबाय इडुकेसननि थाखाय फ्रि। सोलोंथाइयाव जेखि नोङो थाखोआव फराया मानो, इन्जिनियार फराया मानो, मेडिकेल सेक्टराव फराया मानो, गासैखौबो फ्रि खालामनायनि थाखाय जोंनि जे आम आदमी पार्टीया मोनसे थांखि लादों, बिथांखि लादों। बेबायदिनो मेडिकेल फ्रि नोंथांमोनहा बेबायदिनो दिनैहाय जोंनि नरेन्द्र मदि PM बिथाङा दिनैहाय जोङो खालामनायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो गोबां कार्डफोर बानायनानै, नाथाय सोरबाया 3 लाखनि बोसोरावहाय बेनिफिट खालामोब्ला बिसोरो मेडिकेल फ्रि मोना, BPL कार्ड थाब्लाबो। बेबायदिनो जोंनि आम आदमी पार्टीया जेसेबांनाखि नोङो क्ररपति जाया मानो बे मेडिकेल फ्रिखौ होनाय जादों। नोंथांमोनहा एसे स्टाडि खालामनाय दिल्ली सरकार आरो दा गोदानै दाजानाय पान्जाब जे सरकारावहाय माबायदि फ्रि हिसाबै होनाय जादों। बेबायदिनो जोङो बे मोनबा थांखिखौ लानानै जोंनि आसामावबो दारायनाय जादों। कारेन्ट फ्रि, दै फ्रि, एडुकेसन फ्रि, मेडिकेल फ्रि। आरो बेबायदिनो बोराय बुरि गोबांथार थैनो थांनोसै बिथांमोनखौहाय दिनैहाय आइ आफा बे बोराय बुरि आबौ आबैमोनखौहाय बेबायदिनो गोबांथार जायगायाव नायनो गोसो दं नाथाय नुवाखै। बिथांमोनखौबो आबै आबौमोनखौबो बेबायदिनो आइ आफा बे बोराय बुरिफोरखौबो बेबायदिनो मोजां मोजां जायगायावहाय तीरजात्रा हिसाबै बिथांमोनखौहाय दावबायनाय मोनसे सुबिदा दङ। बेबायदि सरकारनो भट होआब्ला सोरनो होनो रायजो राजाफोर? दिनै जोङो नुनो मोनदों, आंजों दिनैहाय कन्टेस्ट हिसाबै सार्भे खालामनानै नायनायावहाय 1 नाम्बारावनो जाहैबाय जोङो कम्पिटिसन हिसाबैहाय BPF पार्टीजों जागोन। UPPLआथ' बिथांमोनहा 4 नम्बरावसो फैनो हागौ। 3rd नाम्बार हिसाबै कंग्रेसआ फैगोन, आदा गर्जन। बिथांमोनहाबो दिनैहाय आदा गर्जनमोननि गेजेरावबो बेबायदिनो नांलाय खमलाय टिकेटनि बिलाइनायखौ जोङो नुनो मोनदों। गावसिनि पार्टी अफिसावनो बेबायदि खौराङा सौफैदों। आरो बेबायदिनो BPFनि गेजेरावबो बेबायदिनो गावलायनाय जागोन। खाम्फा आरो प्रमिला रानी बिथांमोननि गेजेरावबो बेबायदिनो गावलायनाय जागोन। मानो होनोब्ला बेबो टिकेट बिदों, बेबो टिकेट बिदों। सानैबोथ' बेबायदिनो नागारलायनाय नंखाया। प्रमिला रानीयाबो सासे बेबायदिनो गोदोनिफ्रायनो मावबाय थानाय बे हिसाबै बेबोथ' एखेबारे रोदा बिगुर थै मानि गासैबो पलिटिकेलनि गासैबो रसा हाबनानै दङ। आरो बेबायदिनो खाम्फा बरगयारी बिथांमोनहाबो सिगांनि जे सि जानाय लोगो लोगोनो बिथांमोनहाबो राजनितिकआव फैनायजों लोगो लोगोनो बिथांमोनहाबो बेबायदिनो पलिटिकेलनि रोसिया दंखायो। आरो दा बे दुखुनांथाव बाथ्रा, बिथांमोननि गेजेरावहाय बेबायदिनो पृथ्वीराज नारायण देब ना मा होनो, बिथांखौबो दिनैहाय टिकेट बिनायखौ जों नुनो मोनदों। बेबायदिनो टिकेट होबाय दा गैखाला। नोंथांमोनहा बेबायदिनो जोङो 10 बोसोर जोंनि क'क्राझार कनस्टिटिउसना दिनैहाय नुकसान जानानै थांखाबाय। जोंनि बर' हारिनि थाखाय लस जानानै थांखाबाय। रायजो राजाफोर बेबायदि खालामबावनो नामा? जोङो दिनैहाय बिथांमोननो भट होस्लायस्लाय दिनैहाय UPPL राजु बसुमतारी बिथाङाथ' फिल्ड गैखाया। दिनैहाय गोबांथार मुस्लिमावहाय बेबायदिनो गोबां आदिबासि जे जोंनि बिदा फंबाय सावथाल आदिबासि, बे बागानिया आदिबासि बिथांमोनहाबो आंजोंहाय बेबायदिनो सिङावहाय गोबांथार बेबायदिनो लिंक खालामनायनि गेजेरजोंहाय बिथांमोनहा भट होनो थाखाय बिथांमोनहा सिङावहाय साखाफारा जानानै दङ। दिनै जोंनि माखासे बर'फोरनि गेजेरावसो सोरबाया बेबायदिनो BJPआव, कंग्रेसआव, BPFआव, UPPLआव खावब्रै जानानै दंखायो रायजो राजाफोर। बेबायदि खावब्रै जायोब्ला जुदि मुस्लिमनिफ्राय दिनैहाय आङो जुदि 50% भट मोनोब्ला, बेबायदिनो आदिबासिनिफ्राय बेबायदिनो 30%सो भट मोनोब्ला आङो देरहागोना रोखाखा रायजो राजाफोर। बिनि थाखायनो नोंथांमोनहा बेबायदिनो गोनो गोथो जायालाबैनो आंनोनो भटखौ होदो। आंनि नामा कनकेश्वर हाज'वारी। नोंथांमोनहा फैगोन बे माबायावहाय पस्टारफोर नुवाब्लाबो नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय। आंखौनो जय जुगथ खालामनानै देरहासार जानानै नोंथांमोननि रायजो जानाय आरो नोंथांमोननि गथ' गथाय सोलोंथाइयावहाय बेबायदिनो जोंनि गोग्गो देहाखौ लाखिनो थाखाय मेडिकेल फ्रि बेबायदिनो होनो हालायनाय सरकारनो आरो बेबायदि पार्टीनो होआब्ला नोंथांमोना सोरनो होनांगौ?
बेनिखायनो नोंथांमोनहा बेबायदिनो दिनैहाय बर'नि माखासे भटफोरखौ दिनै कंग्रेस आदा गर्जन बिथांमोननि गेजेरावबो गोरोबथि गैया बिथांमोनहाबो गावनानै बेबायदिनो बिपिएफआव एसे फैगोन बेबायदिनो इउपिपिएलआव एसे थांगोन आरो बेबायदिनो आंनाथ' आं जे सिङावहाय फैखाबाय खावसेयानो दंखायो दा नोंथांमोननि जे गोनो गोथो जानानै थानाय माखासे बर'फोरनि गेजेरावसो दङ दिनै माब्लाबाबो बर'नि भटजोंल' जोंनि क'क्राझार कनस्टिटिउसनाव देरहाया जोङो थांनाय 10 बोसोराव जेरै लस जाबाय बेबायदि लसखौ दा खालामसै आङो दिनै बर' हिसाबै नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय दिनै जोंनि गासै आम आदमि पार्टियाव गासैबो इडुकेटेड जोब सोलोंथाइ गोनां जोब मोजां सिन्था धारना इडुकेसना मा बेखौ जोङो मिथिगौ बिनि थाखायनो नोंथांमोनहा आंनोनो भट होनानै देरहासार खालामदो आंबो MA पलिटिकेल साइन्स आरो MBA हिउमेन रिसार्च बे डिपार्टमेन्टआव आङो MBA मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेसनावहाय आरो बेबायदिनो PGDCA कम्पिउटार हार्डवेयर इन्जिनियारिं बे आंहाबो गोबांथार क्वालिफिकेसनावहाय रोंगौथि दङ बेबायदि हिसाबै नोंथांमोनहा आंनोनो भट होगोन आरो नोंथांमोननि दुखु दाहायाव आंबो एसे सेवा खालामलांनो मोनगोन बे साननैसो थांनानै थानायनि समावहाय बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम आङो गुरैयै खावलायहरबाय बेबायदिनो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौहाय नस्थ' खालामा लाफैनो आंनोनो भट होदो होननानै गासै आइ आफा रायजो राजा बिथांमोन गासैखौबो गुरैयै खावलायहरबाय नोंथांमोनहा आंनोनो कनकेश्वर हाज'वारिनो भट होनानै जय जुक्त खालामगोन होननानै आङो गेदेर आसार भरसा थाबाय जै बर' हारिनि जै